देग्लायनि मुलुगनां आबहावा सान बिनि जिथु थेम वान अनलि आर्थ माने जोंनि इउनिभार्सआव जेसेबांखिनि ग्रहसाफोर दङ बे ग्रहसाफोरनि मादाव नैबे आर्थ एबा बुहुमावल' जिब जिबिया थांनानै थायो दा बेनो देग्लायनि मुलुगनां आबहावा साननि गुबै थेम आरो बे थेमनि ओंथिया बेनो जे दिनै बिगियाना जेसेबांखिनि ग्रहफ्राव नायबिजिरनायखौ खालामगासिनो दङ जिब जुनार थानो हायो ना हाया होनना दा जिब जुनार थानो हायि गुबै जाहोना जाबाय बे गुबुन ग्रहफ्राव बिफां लाइफां गैया आरो बिफां लाइफां गैयिनि थाखाय दै गैया अक्सिजेन गैया बायदि बायदि दा नाथाय जोंनि बुहुमाव गासैबो दङ दा बे बुहुमखौ गोलाव बोसोर जोरहोनोब्ला गोलाव बोसोर जोंनि बुहुमखौ फोथांनानै लाखिनांगौब्ला बेनि गुबै खामानिखौ जोंनि सुबुं माहारियानो खालामनांगोन दा बेखायनो आं दिनैनि नैबे मुलुगनां आबहावा साननि गेजेरजों जोंनि गासैबो सुबुं माहारिखौ खावलायनो नागिरदों जे बिथांमोना जाहाथे फांसेब्लाबो बिफां गायो आरो बिफां गायनानै जाहाथे बे बिफांखौ देरजासिम जाहाथे जोथोन लायो नांगौ समाव दै नांगौ समाव हासार आरो नांगौ समाव बेखौ जाहाथे मोसौ बोरमा बा गुबुन जुनारा खहा खालामनो हाया बेनि थाखाय रैखाथि होनायनि जे बेबस्था बेखौ जाहाथे लायो। दा बे समाव नुनो मोनदों बुहुमनि आबहावाया गुबुंले जादों जायनि थाखाय दंफां लाइफांखौ दानग्लिबाय थानायखौ जों नुनो मोनो बे फरेस्ट एरियायाव दंफां दाननायखौ माबायदि होबथानो हागोन? आवगायनिख्रुइ दायो जोंनि फरेस्ट एरियायाव एबा हाग्रा ओनसोलाव बिफां लाइफां दाननाया जथेस्थ'खिनि खमायबाय आरो जोङो गोजोनदों जोंनि क'क्राझाराव जि मोनसे हाग्रा दङमोन बेखौ थांनाय 5 जुनाव थांनाय बोसोरनि बेवहाय आसाम सरकारा बिटिआर सुक्ति मथे बेखौ नेशनेल पार्क हिसाबै गनायदों जायखौ जोङो रायमाना होननानै बुङो बेबायदिनो गोबां जोंनियाव माहारियारि हाग्राफोर दङ आरो बिनि अनगायैबो जोंहा माखासे फिसा हाग्रा दङ दा बेफोरावबो जों जायगानि सुबुं लोगोसे माखासे आफादफोर माखासे NGOफोर बिथांमोनजों सावरायलायनानै बे हाग्रा फोजोबस्रांनाय एबा बिफां दाननायखौ फ्राय माने 98% जोङो खमायनो हाबाय बे मोनसे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा आरो बयबो सानखांनो हाबाय जे बिफां लाइफां गैयाब्ला जोंबो सानसे समाव जोबस्रांगोन दा बेखायनो जों थांनानै थानांगौब्ला जोंखौ बासायनांगौब्ला बिफां लाइफाङासो जोंखौ बासायगोन बेखायनो बिफां लाइफां गायनायखौ बयबो गोसो होदों आरो गोसो होनो गोनां बाथ्रा।